खुलुमबाय बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरबाय खुलुमहरबाय नैबे कानिल एक्सप्रेशन चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै फरायनो लादों बाथौ मुं थाथौ नैबे बिजाबनि बे बाथौ मुं थाथौ बिजाबनि बालाब गाथामनि आयदा 6 आयदाया जादों बोराइ बाथौआ बिलादलाथा सोरजिजेननाय बोराइ बाथौआ बिलादलाथाखौ बोरै सोरजिजेननाय बे फरायनायनि सिगां आं दिनै बयखौबो दिनैनि बे बिसायख'थि गेलेनाय रिजाल्ट होनायाव देरहानो हानाय गासै देरहानो हानाय केन्डिडेटफोरखौ साबायखर बावहरदों आरो गासै जेन्नायफोरखौबो आङो साबायखर बावहरदों जेबो दावराव दावसि गैया जेबो उसुबिदा गैया जोंनि आसामनि नैबे भट काउन्टिं डेया गोजोन खुसियैनो बारलांबाय आरो मोजाङैनो मोजां जालांबाय आरो आसा खालामदों आफा इसोर बोराइ बाथौनो आरज गाबदों जे जायफोरा देरहादों जायफोरा सरकार खालामगोन नैबे जोंनि आसाम रायजो आरो बिटिसि रायजोखौ मोजाङै मोजां सालायनो हागोन होननानै आरो खनसे साबायखर बावबाय many congratulations to the chief of Assam Sharma and many congratulations to Fwrmainai in BTC especially दा जायखिजाया बे आयदायाव फैफिननोसै बे आयदाया जादों बालाब गाथाम आयदा 6 बोराइ बाथौआ बिलादलाथा सोरजिजेननाय खन्थाइ माबायदि बिलादलाथाखौ बोरै सोरजिजेनखो आफा इसोर बोराइ बाथौआ बिलादलाथा माने जेबोआनो गैयामोन दैलाव नै खोनासंलाय गियानि सुबुंफोर बेनि उनाव आरोबाव मा जाखो बिसोर समना गावनि जोनोम खोनाना उनाव आरोबाव सोंनो लायो आहाम गुरुनाव हे आफा गियानि गुरु नों गाहाय गिसिया मिथिबाय दिनै बोरै मा आंनि बे जोनोमा गोमोथावथारै अबंनि महिमाफोरा जाफुंबाय जोंनि जोनोमा नोंखौ लोगो मोनना मानिबा खाफालाव नोंखौ दिनै मोनबाय अलखद समाव थारै नों नुजाथिफैबाय जों जाबाय आनला जेबो सानसना मोना नागिरना मोनाखै सैथोनि गोथार लामा बेखिनि बाथ्राखौ समना बुंदों आरो सोरखौ बुंदों आहाम गुरुखौ बुंदों आहाम गुरु माने नोंथाङा फैनानै दिनै जोंनि जोनोमनि जि थांखि मा थांखियाव जों बे संसाराव फैदो बे दिनै जाफुंसिगोन आरो जाफुंबाय होननानै हमना लाबाय होननानै मिथिबाय होननानै बुजिबाय होननानै बुंदों नङाबा जेबो गियान गैयामोन आनलामोन होननानै बुंदों बेखायनो जोंनो नों मोजाङै फोरोंना होदो इसोरनि गोथार लामा दिन्थिना होलांदो जोंनि बे खोमसि गोसोखौ सोरांथि होदो दहाय दहाय आफा जों आरज गाबदो बिदि बुंनानै समना सिरियै थाबाय खोनाना आहाम गुरुआ बुंफिननो लाबाय गोजोनथाव दौरिफोर नोंसोरनि साननाया दिनैसो जाफुंसिगोन आंनि बे खामानिया
बोराइ बाथौनि खौरांखौ नोंसोरो सोंबाय खिन्थानो मोनना जोबोर गोजोन मोनबाय गिदिर गिदिर दौरिया जायखौ अनसायो जायनि मुंखौ लाब्लानो फाबा जोबस्राङो बे रावखौ खोनानानै आहामाबो बुंदों जोबोद गोजोननाय बावदों साबायखर बावदों जे नोंसोर दिनै आफा इसोर बोराइ बाथौनि मुंखौ सोंनानैसो आंखौ माने बुंनो मोननाय खाबुखौ होबाय आरो बुंनो मोननाय खाबुखौ मोननानै आं जोबोद गोजोनबाय आरो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय होननानै बुंदों आरो बुंदों मा आफा इसोर बोराइ बाथौनि नामखौ लाबानो पाप खारो बाथौ नामखौ लाबाय थानो खोथादों लायोना लाया लाबाय थानाय बेखौ दिनै खोनायाखै लानो खुलुमनायावल'सो लादों नोङो खुलुमियावबो लानांगौ लागोन ना बेनिफ्राय माने आफा बाथौनि मुंखौ लाबानो माने पापानो खारो बेनिखायनो जोङो बे नामखौ लानांगौ आरो गिदिर गिदिर दौरिफोरा बेखौ लायो होननानै आहाम गुरुआ समन्दौरिमोननो फोरमायदों खोनासं दौरिफोर गासै गोसो होसारना जोबोर गोमोथाव गसाइनि सोरजिया सानस'नो हाया रावबो बाथौनि फावखौ बायदि फाव मायाजों गेलेदों संसारखौ सिगां खोनासंदो बाथौनि गिबि सोरजिमा सिब्राया खोन्थानाय फारिखौ बोरै बेमा गिबियाव जेबो गैयामोन बे बुहुमाव लाथिख' लांनांल'मोनखा संसार फैलाव मा होनदों आहामा गिबियाव बे बुहुमाव जेबो गैयामोन लाथिख' लांदांमोन जेबोआनो गैयामोन दा जेरै दंफां लाइफां दं बे गैयामोन खालि दङमोन हारसिङै हांखोल' फैलाव नख्राङाव गोजावनाथ'ल' बे हांखोनिफ्रायनो मोनसे समाव सोदोब रिंखांफैबाय हांखोआव मा होनदों गिबियाव मोनसेल' हांखो दंमोन बे लाथिख' जायगायाव थलल' बे हांखोआ मामोन औमोन होनना बुंदों आरो बे हांखोआवनो मोनसे सम अं महर फैनानै होननाय मोनसे माने रिंसारथि जाफैदों होननानै बुंदों माने बे बाथ्राखौ सिब्राया आहाम गुरुनो खोन्थादों ओमफ्राय आहाम गुरुआ दौरिफोरनो खोन्थादों समन्दौरिमोन सोदोबा जेब्ला रिंखांबाय थाबाय बेनिफ्रायनो सोमखोर महर मोनबाय बेनि उनाव गोबां समावबो बारग'लांना आरोबाव जाखांलायबाय हिं सोदोबा मा होनो जेब्ला सोदोबा रिंबाय थायो अब्ला बे सोदोब होननानै बै अख्रांनि जि गोथां गाब जों नुयो बे गोथां गाबा सोदोबजों सोमजिबाय थाबोदो होननानै माने आहाम गुरुआ दौरिफोरनो खोन्थादों आरो बिनि उनावनो मा जाखो रिं सोदोबा फैदोनो रिं सोदोबा बहा फैदोनो साननि सिङाव फैदोनो रिं सोदोबा साननि सिङाव फैबाय रुं सोदोबजों जायो बारहुंखानि गोहोमा बेनि उनाव जाखाङो खिलिलिं सोदोबा बेनो जाबाय मुलुग बिदै बे दैलावा बुहुमाव दैलाव जाबाय साग्लोबफैना
मा होनखो बिदिनो खिलिलिं सोदोब फैदोनो आरो बेखौनो जों क्लिं होनो आरो बे क्लिं सोदोबानो दै बोहैबोबाय माने दै गोलैफैबाय बबेनिफ्राय गोलैफैदो बेनिफ्राय बे बुहुमा दैलाव जाबाय होननानै बुंदों। बेनि उनावबो फैबाय फोद सोदोबा बेजों सोमजियो बुहुम राफोद हामाया बेनिफ्राय से सोदोबा गावखौ बुंदों मोनबानिगिरि सासे बे सिनायथि होदों। बेनिफ्रायनो मा जादों होनदों से सोदोबा फोद सोदोबा फैदोनो आरो फोद सोदोबनि उनाव माने से फैदो फोद माने बे गोरा हा राफोद दा जाबाय आरो बिनि उनाव से जेनेबा ओं रिं क्लिंजों फोद से होननाया बे मोनबानि आंनो आमखाया होननानै बुंदों आरो बाथौआ बे बाथौखौ मोनबा गोथौ ओंथि गोनां जायखौ नोंसोरो मोनदांस'आ बेनो सोरजिगिरिया बेनो आं होननानै सिब्राया मिथिगौ बेखौ सिब्रायनो खोन्थादों ओमफ्राय सिब्राया सोरनो खोन्थादों आहाम गुरुनो खोन्थादों आहाम गुरु आरो समन्दौरिफोरनो खोन्थादों आरो बेफोरबायदिनो बुहुम सोरजिनाय सल'आ बेयो बे मोनबा मुंखौ लाना सोरजिदों बुहुम रिमिनला संसार जोबोद हायना मुलुग बिदिनो दैलाव दैनि बे बिखा गेजेराव गोजावना दंसै हाया फैलाव सायाव बे मोनबा सोदोबजोंनो बे बुहुमा सोरजिजानाय बे बुहुमाबो बिदिनो बे लांदाङाव गोजावनानै दङ बिब्दिनो होननानै माने आहाम गुरुआ समन्दौरिफोरनो खोन्थादों। बुजिबायना? होमबा दिनै बेखिनियावनो फोजोबथ'बाय आरो गाबोन बेखिनिखौ फरायबावगोन जोबाखै बे दिनै बेखिनियावनो बिदाय लाथ'बाय गोजोन्थों।